दिनै जोबोर खोमसि सिखारदों दुगैदों साफायै दुगैस्रां लोबस्रां फैनानै दिनै दा टाइमा जाबाय 5:25 आरो बे 5:25 एसेबां फुङाव नोंथांमोना साननो हागौ बबे जायगायाव थांगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि जायगाखौ दिन्थिगोन जाय जायगाया जोंजों जारिमिनजों सोमोन्दो थानाय बे जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम आरो बे फार्स्ट टाइमाव आंबो बांद्राय मिथिनाय नङा मा बिखिं मा दङ थेवब्लाबो सेस्था खालामगोन नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिबाय खिन्थादोंमोन जे जोंनि जारिमिननि जे जायगायाव थांगोन होननाया बेनो जाबाय नौनोगोर सिखनाजार दानिया फैदो लोगोफोर गासिबो नौनोगोर सिखनाजारसिम आगान सुरदोनि नायदो लोगोफोर सोरगिदिं हाग्रा बंग्रा जिब जुनार बेसे समायना बाबा दायो जों मोनफैबाय नौनोगोर सिखनाजार थोंजोङै बे बिसमुरि बे गेटनिफ्राय जों थोंजों फैनानै जों हाग्रा जोङो फैनानै गोबां जिब जुन्थु आरो लोगोसे बायदिसिना समायना रमायना दाउसिन दाउलाखौबो जों नुनो मोनदों बेखि दङ आश्रमा जों दा आश्रमाव हाबलांनि बे जायगाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसमुरि बुंनाय जायगानिफ्राय थोंजोङै 24 किल'मिटार दावखोबोब्लानो बे जायगाखौ मोनफैयो आरो बे जायगानि मुंखौ उल्टापानि होननानै बुङो जों दायो बे आश्रमनिफ्राय एसे दोरोदनि जों सिगाङाव आथिंजों एसे थाबायना थांनि थाबायनानै बहाय खोनानो मोन्दों दावराय दं होननानै जों बे दावरायखौ नायनो थांग्रोनि दावरायखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंबो नायगोन जोंबो आं बुंदोंमोन बे जायगानि मुङा जे उल्टापानि बे जायगाया जाबाय उल्टापानिमोन आरो बे उल्टापानियावनो जों नुमारबाय जोंनि नर्मेलि जि दैमा बा दैसाफोरनि जि दैफोरा जोंनिया साहानिफ्राय खोला बा सानजानिफ्राय सोनाब बेबायदि बोयो खिन्थु बेनि दैया सोनाबनिफ्राय सानजानि थांदों नोंथांमोना नायनो हागोन आं दिन्थिनि नोंथांमोन आं प्रेक्टिकेलि दिन्थिगोन माबायदि सोनाबनिफ्राय सानजाथिं बोहैदों दैया बे बिलाइखौ दं बे बिलाइखौ आङो बहाय गारगोन आरो दैया माबायदि थांगोन नोंथांमोना नायनो हागोन बेखौ नाय सानजाथिं बोहैदों बेबायदिनो जोङो गुबुन जि नुफेरि जि जायगाफोरखौ जों नुनो मोन्दों दानिया जोङो दावराय नायहैनोसै लोगोफोर फैदो दानिया जों दावराय नायहैनोसै फाइनालि जों मोनफैबाय बे सिगाङाव दङ समायना रमायना नोंथांमोना नुनो हागोन बेनो दावराया बेसे समायना गांखौ फुवारना होदों जों फैनाय लोगो लोगो जानांगौ जोंखौ सिनो हादों खोमा बेखायनो एसे समायना खालामना होदों गावखौ नोंथांमोना नुनो हागोन बे आं एसे जुम खालामना होनि दायो आं नोंथांमोननो दावरायखौबो दिन्थिबाय दायो जों थोंजों जेराव जोंनि जारिमिनारि ओनसोल जारिमिनजों सोमोन्दो थानाय ओनसोल बे जायगायाव थांगोन बे जाबाय सिखनाजार बे सिखना जेरै जोंनि आफा सिखना जोहोलावा जेराव थानानै रायजो खुंदोंमोन बे जायगायाव आं नोंथांमोनखौ दिनै लानानै थांगोन आरो जेराव बे जोंनि बे सिखना जोहोलावा बुथारजादोंमोन बे जायगाखौ आं नोंथांनो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन दानिया भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिबाय मानोना दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन बे जायगाया बे आश्रम जायगाया जोंनि बे बिसमुरिनिफ्राय थोंजों बहाय फैबा मोनफैयो आरो बेनि जानथाया 24 किल'मिटार जायो आरो जेराव आं थांनो नागिरदोंमोन बे जाबाय सिखनाजार जेराव सिखना जोहोलाव रायजो खुंदोंमोन बे जायगायाव थांगोन आरो बे जायगाया जोंनि बे आश्रमनिफ्राय मथा मथि 3 किल'मिटारसो जागोन नोंथांमोना नायबाय थाथ'दो
दायो जों मोनफैबाय जेराव जोंनि सिखना जोहोलावा रायजो खुंदोंमोन बे जायगायाव जों मोनफैबाय बे जायगायावनो जोंनि बर'नि जोहोलाव जोहोलावजो सिखना जोहोलाव गाम्बारि सिख्लामोना बहायनो थादोंमोन आरो बिनि जि नेरसोनथि बिथांमोननि जि फुजा खालामनाय आरो बिथांमोननि जि थानाय बेफोर गासिबो नेरसोनथिया बहाय थालांदों आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बेफोरनि गासै नेरसोनथिखौ दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन आरो बेथिं दङ आलायखुंग्रि दैसा जेराव जोंनि बर'नि जोहोलाव सिखना जोहोलावखौ दानस'दोंमोन सिथारदोंमोन गंगारफोरा बे जायगाखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनि दानिया फैदो जायगाखौ दिन्थिलांनोसै आं एसे गाहायाव हाबलांनोसै जायगाया बे एसे गोजौ आरो आलायखुंग्रि दैसाया एसे गाहायाव दङ आं बे गाहायाव नोंथांमोनखौ थांनानै दिन्थिगोन आलायखुंग्रि दैसाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बेखिनि जायगायावनो जेराव जोंनि सिखना जोहोलाव बिथांखौ बेखिनि जायगायावनो दानस'दोंमोन जिहेतु नुबाय बे जायगायाव गोबां फुजा फाथालखौ होनाय नुनो मोन्दों जानांगौ बे सिखना जोहोलाव बिथांनि नामावनो बे फुजाफोरखौ होयो बे जायगायावनो जोंनि बर'नि जोहोलाव सिखना जोहोलाव बिथांखौ बे जायगायावनो गंगारफोरनि फाव फान्दायनायाव बिथांखौ बुथारदोंमोन आरो बे जायगायाव नोंथांमोना गोबां नुनो मोन्दों फुजा फाथाल होनाय बेयाव गोबां सुबुङानो फैनानै फुजा फाथाल होयो फुजाखौ बेनि थाखायनो होयो जे नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जोंनि बर'फोरा बेसेबां गोहो बोलोगोरा आरो जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरा बेसेबां गोहो बोलोगोरामोन जाहाथे बिथांमोननि जि गोहो बोलोखौ जोंनि बर'फोराबो मोन्थों आरो बर'हा मोनसे गेरेमसा हारि जाथों होननानै जोङो बेयाव फुजा होफैयो आरो बिथांमोननि जि गोहो बोलोखौ मोन्थों होननानै जोङो बेवहाय फुजा फाथालखौ होफैयो जोंनि जि बर'नि जोहोलाव सिखना जोहोलाव बे सिखना जोहोलावखौ बे जायगायावनो दानस'दोंमोन गंगारफोरा फाव फान्दायनानै बे जायगायावनो बिथाङा जेब्ला दै लोंबाय दंमोन अब्ला बे जायगायाव बिथांखौ बुथारदोंमोन आरो बेनि जि नेरसोनथि बे नेरसोनथिखौ आं नोंथांमोना दिन्थिनो सानदों मानोना बिथांनि जि दानस'नाय बे दानस'नायनि थैया दासिमबो दङ नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन भिडिअनि गेजेरजों नुनाय लेखा नोंथांमोना एसे फोथायनो गोब्राब मोनगोन खिन्थु नोंथाङा जुदि जेब्ला बेयाव फैगोन आरो फैनानै जेब्ला बे जायगाखौ नायगोन आरो थैखौ नुगोन अब्ला नोंथांमोनाबो फोथायनो लुबैगोन आरो बेनि जि नेरसोन बे नेरसोना जाहैबाय बै अन्थाइफोराव बे दैनि अन्थाइफोराव बिथांनि जि थै बे थैया गोबां नांलानानै दङ आं मोनसे अन्थाइ लादों नोंथांमोना नायनो हागोन बेनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों बारा नुवाखै थेवब्लाबो जेब्ला नोंथांमोना जेब्ला बेयाव फैगोन अब्ला नोंथांमोनाबो बेयाव गोबां अन्थाइयाव थै नांलानायखौ नुनो मोनगोन जोबोद माने ओरैबायदि फोथायजाथाव जायगा बै समाव जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा बुथार जायामोनब्ला जों दिनै जोंनि बर' हारिया बेबायदि अलखदाव थानो नाङामोन आरो बेवहाय नुनो मोन्दों सिमेन्टनि ढालायनाय बेयाव नोंथांमोना नुनो हागोन बेयो सिमेन्टनि ढालायनाय
जानांगौ बिथांमोना बे समाव माबा मोनसे थाखाय बेखौ बानायदोंमोन जानांगौ गेट जानो हागौमोन बा बिथांमोननि जि थाग्रा न' बा जिरायसालि बेबायदि मोनसे जानो हागौमोन आं मोजाङै मिथिया माने एसेबां बोसोरनि उनाव बेबायदि बायखोन्दा नेरसोन दङ बेखौ बुंनायाबो एसे गोब्राब जायो आरो बेबायदिनो गोबां दंबावो आं नागिरनानै मोनाखै गोबां जि आं आगोलनि भिडिअफोराव नुदोंमोन माबेयाव दिन्थिदोंमोन आं ओरै गम मोनाखै आरो जोंबो गासिबो गोदान नालाय माबेयाव मा दं ओरै मिथिजोबाखै आं गुबुन भिडिअफोराव नुदोंमोन जे बेबायदिनो नेरसोन बा बिथांमोननि जोंनि बे सिखना जोहोलाव बिथाङा फुजा खालामनाय बिथांमोननि जायगाखौ नुदोंमोन खिन्थु आं दिनै नुवाखै आं माबेखि दं आं नुसनाखै बेखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो हायासै एसेबां गिदिर जायगा हाग्रायाव बे नेरसोनथिखौ नागिरनाया बेसे गोब्राब जागोन आरो दायो समाबो बारा गैला दायो थांनांसिगोन मानोना हरफोराव बांद्राय थाजाया बेबायदि हाग्रा बारियाव दानिया लोगोफोर फैदो भिडिअखौ फोजोबथ'नोसै गोरोन्थिया जाखागोन मानोना आंबो जारिमिननि सोमोन्दै मिथिया बेनिखायनो बयनिसिमबो आंनिफ्राय खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय थाखाबाय दानिया गोबाव खालामलिया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों